थांनाय 5 सालनि सिमि ख्रिस्ट' जिसुनो खुलुमनाय रक ख्रिस्ट' जिसुनो पालायनाय मानिनाय रक हहम ददमखि तंथकमा बाय खास्रांमा बाय खुलुमलायबा नुकजागो हायं हाकतर बाय बाक्सा त्रिपुरा हास्टेव बो गोबां मा मथावो गोबां मा गिर्जावो नुकजाखा महायनो थांनाय 5 साललो नुकजाखा जिसु ख्रिस्ट' क्रसवो खिलि बुजाकमानि एबा बुथारजाकमानि न पालायमों गुड फ्राइडे ते आबोनि सिमिनो रमै मैतो खायबै फाइजाखा सालथामनि सालो हायनिहाय जिसु थाङै बासाफिमानि साल इस्टार सानडे न बहायनो नुकजाखा ककति साललो गोबां मा थायो हहम ददमखि खातं खाजा खायबै जिसु थैबै थाङै बासाफिमानि साल न पालायलायमानि त्रिपुरा हास्टेनि गोबां मा मथावो न नुकजाखा हायं हाकतरबाय बाक्सा दै बाक्साव बार सामों बाय बाक्साव बार सामों दै मोसामों बाय खायबै नुकजाखा